आङो दिनैहाय नैबे बेरेंसि स्लुइस गेट बायनायावहाय भिडिअ खालामनो फैबाय नोंथांमोननिसिम। प्रेमजित नार्जारि इउटुब चेनेल नायगिरि नोंथांमोननिसिम बेखौनो खावलायनाय जायोदि माने आंनि चेनेलखौ दासिमबो माने साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना होदो आरो लाइक खालामदो आरो शेयारबो खालामनानै होदो आरो कमेन्टबो खालामनो दाबाव आरो। ओमफ्रायो दिनैहाय आङो नैबे बेरेंसि स्लुइस गेट बायनायखौहाय भिडिअ खालामनो थाखाय फैदों। अन्नानैहाय नायलांदो लोगोफोर। दायो नैबेयो जाहैबाय बे केनेलखौहाय दै केनेलजोंहाय दै लाङोमोन आरोखि, माने दांथला ना दांथला दा औ दांथलाथिंजाय बे दैखौहाय लाङोमोन जाहैदों आरोखि माइ गायनो थाखायहाय। बेनिखायनो दसे सम गुसुं भिडिअ खालामनो थाखाय फैनाय जादों। अन्नानै नायलांदो। नै ओरैबायदि दैया नै ओरैबायदि दैज्लांनि दै जोंहाय ओरैबायदि अखा हानायनि गेजेरजोंहाय दैज्लांनि ओरैबायदि जुब जुब अखा हानायनि गेजेरजों बेबायदिनो ओरैबायदि दैया अभार जानानैहाय बे स्लुइस गेटखौहाय ओरैबायदि बायफ्लं होबाय आरोखि। नायदो नै लोगोफोर। ओरैबायदि दैया अभारलड फैनानैहाय बेबायदिनो बे बेरेंसि स्लुइस गेटखौहाय बाज्रुमनानैहाय दैया बाज्रुमनानैहायब्लाबो बेबायदिनो खुरख्ल'नानैहाय बेबायदिनो बायख्रब होबाय आरोखि। नै नायदो लोगोफोर बिदिब्ला नायदो लोगोफोर। बेयो जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय आरो बेंटलनि एसे खोलाजोंहाय बेबायदिनो बे मा होनो स्लुइस गेटआ दं आरोखि। दायो अखा जुब जुब हानायनि गेजेरजों दैया अभारलड फैनानैहाय लाखिनो हायाखिसै आरोखि बे स्लुइस गेटआ। ओरैबायदि फ्लाड जायो, ओरैबायदि साहानिफ्राय फैनाय दै सौख्रां सौसि फैनानैहाय बेबायदिनो दैया बाज्रुमनानै खुरख्ल'नानै गाहायावहाय बेबायदिनो ज'सो होनानैहाय बायहोबाय आरो। माथो खालामनो दैनि बोलो। ओमफ्राय बे स्लुइस गेटआथ' बेबायदिनो बेहा होननायनि खोथा दं। टेम्पारेचार जोबनायनि खोथा दं आरो बेबायदिनो बोरायबाय फ्राय बेसे गोबाव जोरबावनो बे स्लुइस गेटआलाय। माने बिनिखायनो माने बोरायनाय दङ, बुरैनाय दङ। मानसियाबो बोरायोब्ला बेबायदिनो बेमार आजारजों भुगिनाङो, ओमफ्राय थैयो, बेफोरबायदि आरोखि। दिनै मानसिया ओंखाम जाब्लाबो बेबायदिनो बोरायो आरो बेबायदिनो बुरैयो। थिग बेबायदिनो बे स्लुइस गेटआबो बे स्लुइस गेटनि जि माने लहाफोर ओमफ्राय सिमेन्टफोर बिसोरो टेम्पार बारनानैहाय बेबायदिनो दिनैहाय बिसोरो माने बायबाय आरो। ओमफ्राय हायाव बेबायदिनो जस्लबबाय आरो बेबायदिनो गोबांबो बेबायदिनो दैया बाज्रुमनायनि गेजेरजों बेबायदिनो खुरख्ल'नानैहाय बेबायदिनो बायनानैहाय जस्लबनाय जाहैबाय आरोखि। नै नायदो बिनि कन्डिसना नायदो नै लोगोफोर। बे जाहैबाय स्लुइस गेट बडि। बे जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बेंटलनि ओरै खोलाजोंहाय दं आरोखि बे स्लुइस गेटआ। नायदो लोगोफोर स्लुइस गेटनि कन्डिसना माबायदि जालांखो। दिनैहाय माने गोबां पाब्लिकफ्रानो माइ गायनांगौमोन, माइ गायनानैहाय जानांगौमोन। नाथाय दिनैहाय माइ गायनानैहाय जानो मोननाय नंलिया। गोरान आबादसो बिथांमोना मावनांसिगोन आरो बिटिआर सरकारा बेखौ माबा मोनसे इमारजेन्सि हिसाबैहाय माबा मोनसे राहा होयोब्ला बेखौहाय बे दैखौहाय लांनानैहाय बेबायदिनो
मावनानै जानो हागोन आरोखि माइफोरखौ गायनानैहाय जानो हागोन आरो नायदो अब्ला लोगोफोर माबायदि कन्डिसन जादों दिन्दां फादां ओरैबायदि दै खंनै फैनानैहाय बेबायदिनो मोननै दै फैनानैहाय बेबायदिनो ज' लोगो लानानैहाय बेवहाय जमा जाबाय आरोखि बे दैया जमा जानानैहाय ओरैबायदि नारदों आरो बेबायदिनो उसिनानैहाय बेबायदिनो बियो स्लुइस गेटआ बेबायदिनो जसोबाय आरो नै लोगोफोर नायदो ओरैबायदि नै दैनि बोलो खंनै दै फैनानैहाय बेबायदिनो खंनैजों लोगो नांनानैहाय ओरैबायदि दैया बोलो गोरा जादों आरो बोलो गोरा जानानैहाय बेबायदिनो दखा जानानै बेबायदिनो स्लुइस गेटआ उसिनानै बेबायदिनो राहा गेथे जानायलाय बेबायदिनो खुख्ल'नानैहाय बायनाय जाहैबाय आरोखि नै नायदो नै लोगोफोर हामबासै अब्ला लोगोफोर नोंथांमोना नुखाबाय आरो नुनानैहाय नोंथांमोना बुजिखाबाय बे स्लुइस गेटआ माबोरै बायनाय खंनै दै फैनानैहाय खंनैजों बेबायदिनो दैया बेबायदिनो जमा जानानैहाय बे स्लुइस गेटआ माने फिसा जानायलाय बे स्लुइस गेटआ दैनि बोलोखौहाय लाखिनो हायाखिसै आरोखि ओरैबायदि सौख्रां सौसि खालामनानैहाय बे स्लुइस गेटखौहाय माने जस्लद होबाय आरोखि सिफायनानैहाय आरो बियो माने बियो बेसे गोबाव जोरनो माने बिनि टेम्पार जोबनाय ओमफ्राय बोरायबाय ओमफ्राय बेसेबां लास्टिं होबानाय बिलाय बेनिखायनो बियो माने दैनि नारथायजोंहाय बियो माने बायनाय जाहैबाय आरोखि हामबासै बिदिब्ला भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानैहाय लाइक खालामदो आरो साबस्क्राइबबो खालामना होदो आरो शेयारबो खालामना होदो लोगोफोर नमस्ते।